गसाइगाव टेलिपारा टोल गेटाव दुंहाव थासारि टेलिपारा टोल गेटाव आयेन बेरेखायै ट्राकनिफ्राय रां दाबिनायनि अजद गसाइगाव सोहोरनि साखाथियाव थानाय टेलिपारा टोल गेट बिबानगिरिफोरनि हेंथायै ट्राकनिफ्राय आयेन बेरेखायै रां दाबिनायनि अजद बायजो हादरसानिफ्राय फैनाय बेसाद रोगानाय ट्राकफोरनिफ्राय आयेन बेरेखायै रां दाबिनायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजियो। खौरां मोननाय बायदिब्ला ट्राक सालायगिरिफोरखौ रां होयैनि थाखाय टोल गेटआव थाग्राफोरा गाग्लोबनानै गोब्राब जोखोम खालामनायनि अजद बिहार सोनाब बंग सोनाब रायजो आरो गसाइगावनि ट्राक सालायगिरिफोरखौ टोल गेटनि गुन्डा महरनि मावथिफोरा गाग्लोबनानै गोब्राब जोखोम खालामो। टोल टेक्स खांग्रा गुन्डाफोरा बांद्राय मुवा बेसाद लांनायनि मुङाव ट्राकनिफ्राय गोबां रां दाबियो होननानै अजद खालामदों। होआब्ला बिसोर सिगिसग' खालामनानै ट्राकनिफ्राय टोल गेटआव रां दाबियो आरो रां बुथुमनानै लायो। टोल गेटनि मावथिफोरजों लोगोसे गसाइगाव पुलिसाबो लोब्बा दं होननानै अजद होदों ट्राक सालायगिरिफोरा। जाथायनि सायाव फिन दिनै ट्राक सालायगिरिफोरा गाव गावनि ट्राकफोरखौ टोल गेटनि मोखाङाव लाखिनानै रां दाबिनायनि हेंथायै बेरेखा खालामो आरो 27 नं हादरारि राजालामाखौ होबथायो। गसाइगाव टेलिपारा टोल गेटआव गिख्रंथाव थासारि जादों। टेलिपारा टोल गेटखौ सिफायनानै ट्राक ड्राइभार आरो हेन्डिमेनफोरनि दुंहाव बेरेखा टेलिपारा टोल गेटआव आयेन बेरेखायै ट्राक ड्राइभारफोरनिफ्राय रां दाबिनायनि अजद रागा जोंनाय ट्राक ड्राइभारफोरा सिफायबाय टोल गेट थासारि दबथायनो गसाइगाव पुलिस बिफाना नुजाथियो। थासारि दबथायनो थांना गसाइगाव पुलिस बिफाननि गाहाय एसडिपिअ मन्टुराम बराया गोब्राबै जोखोम जायो। जाथायनि आयदायाव एसडिपिअ मन्टुराम बराया फोरमायथि होदों। एक झपर कान में कान अभी भी झांप लगा हुआ, आधा सुनाई दे रहा आधा नहीं दे रहा। उसके बाद हमको छोड़ा, ये मेरा भाई ड्राइवर भाई पीछे से आया, इसको हम रोका, ये रोका रोड जाम करने के लिए जो काहे मारे ऐसे किए, इसको मारने लगा, इसको इधर से ले जाके उधर मारा, खेत में ले जाके उसके बाद इधर रूम में कमरा में बंद करके मारा है। 1.5-2 घंटा तक इसको मारते रह गए, हम लोग बोलते रह गए, सुने न। थाना वाला का आदमी खड़ा है, एक पुलिस प्रशासन खड़ा है, पुलिस प्रशासन का सामने बोलता है ये टोल टैक्स हमने 60 लाख में खरीदा है और थाना वाला को भी खरीद के रखे है। तुम किशनगंज जाना है, हम गुवाहाटी से आ रहे हैं, हमको जाना है बिहार किशनगंज। थाना वाला के पास गए हैं तो थाना वाला कुछ नहीं बोला, उल्टा थाना আটক এজন ল'ৰাক আমাক যি এটাক কৰিছিলে তাৰে এজন ল'ৰাজন ধৰি ৰাখিছো, নামটো মই এতিয়ালৈকে সোধা নাই। ৰাতিপুৱা ঠিক 8:30 বজাত মই ফোনত গম পালো যে ইয়াত মানে টোল গেটত নেশ্যনেল হাইৱেটো বন্ধ কৰি দিছে। সেই অনুসৰি মই লগে লগে আমাৰ TSI পঠাই দিলোঁ। TSI আহি ইনচিডেণ্টটো ক'লে যে এনেকুৱা ট্ৰাক ড্ৰাইভাৰক মানে মাৰপিট কৰিছে বুলি কৈছে। লগে লগে মই আহিলোঁ, OC আহিলে, আমি চবৰ লগতে কথা পাতিবলৈ চেষ্টা কৰিলোঁ। একচুৱেলি ইছ্যুটো তেওঁলোকৰ ট্ৰাক ড্ৰাইভাৰক মৰাটো নহয়, প্ৰথম ইছ্যু আছিলে সেইটো। তাৰপিছত কয় আমাৰ মানে গাড়ীবিলাক পাৰ কৰোঁতে মানে ডেইলি 50 টকাকৈ লয়, মানে বিভিন্ন ধৰণৰ ইছ্যু আৰম্ভ কৰিলে। কৰাৰ পিছতে আমি তথাপিও চবকে বুজাই কৰি ক'লো যে ঠিক আছে, যিটো মেইন ইছ্যু তোমালোকে কৈছিলা যে ট্ৰাক ড্ৰাইভাৰক মাৰপিট কৰিছে, সেইটো আমি তোমালোকে কেছ দিয়া আৰু আমি একশ্যন ল'ম, 100% একশ্যন ল'ম, কাৰণ আমি পাব্লিকৰ কাৰণে আছোঁ, গতিকে 100% একশ্যন ল'ম। তাৰোপৰি আমি CCTV ফুটেজ যিটো আছিলে তেওঁলোকে কৈছিলে যে টোল গেটত মাৰপিট কৰিছে।